खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों सानै मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन। जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय भबानि बसुमतारी। बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट, गामिया जाहैबाय वेस्ट बिसमुरि, पस्ट अफिसआ बिसमुरि। लोगोसे बे भबानि बसुमतारीजोंनो बिबारि गयारियाबो बेजों थांफादोंमोन। बे बिबारि गयारिनि डिस्ट्रिक्टआबो क'क्राझार, गामियाबो वेस्ट बिसमुरि, पस्ट अफिसआबो बिसमुरि। बिसोर भबानिजों आरो लोगोसे बे बिबारि गयारिजों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बाक्सायाव आलासि जानो फैदोंमोन भबानि बसुमतारीनि बिमानि न'आव। नाथाय बिमानि न'आव आलासि जानो फैनाया बबेयाव थांखो बबेयाव गोमाखो बेखौ जेबो खौरां मोननाय जायाखै। 14 फेब्रुआरि खालार खालिनो बे भबानि बसुमतारी आरो बिबारि गयारिया आलासि जानो फैदोंमोन क'क्राझारनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआव। नाथाय बिसोर सानैबो दासिमबो गैया। दा बिसोर सानैया बबेयाव थांखो बबेयाव थाङाखै जेबो खौरां मोननाय जायाखै। दा बेखायनो सोरबाफोर बे भबानि बसुमतारी आरो लोगोसे बिबारि गयारिखौ नुदोंब्ला नोंथांमोना नैबे नाम्बाराव खौरां हरबानो जाबाय, फोरमायहरबानो जाबाय। मानोना बे बिबारि गयारियाबो गथ' गथाय दं आरो लोगोसे बे भबानि बसुमतारीनाबो गथ' गथाय दं। दा बे भबानि बसुमतारी आरो लोगोसे बिबारि गयारिया गावनि गथ' गथाय आरो लोगोसे न'खरनि मानसिफोरखौ आलाय सिलाय खालामनानै गालांबाय। दा बेखायनो नोंथांमोना बे भबानि बसुमतारी आरो लोगोसे बे बिबारि गयारिखौ मोजाङै नायनानै ला। आरो नोंथांमोना जुदि हमना दोननो हायोब्ला हमना दोनबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भबानि बसुमतारी आरो लोगोसे बिबारि गयारिखौ नुयोब्ला हमना दोनगोन एबा फोरमायहरगोन। जय बर' हारिनि। 수상호되는 생나크 나오던 설지기를